खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनायजों बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ खुंगा थामथि कुकी वान काप इन्डियान इन्टारनेशनल टाइकवान्ड' चेम्पियनशिप 2019 जोबनानै थांबाय। एनपीएस इन्टारनेशनल स्कुलनि फरायसा मार्टिना खाख्लारिया नेशनेल इन्स्टिट्यूट अफ डिजाइननि बेचेलर अफ डिजाइन थामहिनबा ग्रेजुवेट डिप्लोमा प्रग्राम इन डिजाइन GDPD आव नैथि रेंकखौ आवग्रिनो हादों। सुग्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा HSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय बर' फरायसाफोरखौ बरायदों। मिस एन्ड मिसेस इउनाइटेड आसामनि बादायलायनायाव मिस मनुमति बसुमतारियाबो बाहागो लादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुंगा थामथि कुकी वान काप इन्डियान इन्टारनेशनल टाइकवान्ड' चेम्पियनशिप 2019 जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्लानि जानानै बाहागो लानाय मिस सान्दोनि दैमारिया नैथि राउन्ड गेलेनानै फाइनालाव जेननो गोनां जायो। ब्रैजिद' किल'ग्राम लिरथायनि केटेगरियाव गेलेनानै सान्दोनि दैमारिया ब्रन्जनि मेडेल मोननो हायो। ओजोंहाय गुबुन सासे गेलेगिरि बबिता दैमारिया 55 किल'ग्राम लिरथायनि केटेगरियाव सिलभारनि मेडेल मोननो हादों। टीम कोच महरै दङमोन सोगोमसार नार्जारी बिथाङा। ब्यूरो रिपोर्ट बड'लेण्ड खौरां। एनपीएस इन्टारनेशनल स्कुलनि फरायसा मार्टिना खाख्लारिया नेशनेल इन्स्टिट्यूट अफ डिजाइननि बेचेलर अफ डिजाइन थामहिनबा ग्रेजुवेट डिप्लोमा प्रग्राम इन डिजाइन GDPD आव नैथि रेंकखौ आवग्रिनो हादों। For me, getting into NIT Ahmedabad is a really big achievement because I have always loved designing and drawing, and because NIT is one of the top designing institute, it makes me really happy. 97.35 जौखोन्दो लानानै नैथि जायगा आरो अल इन्डिया रेंक हिसाबै 35थि जायगाखौ आवग्रिनो हानानै गोग्गानाय लाबोनो हादों। मार्टिना खाख्लारिया सा सानजा भारतनि सासेल' फरायसा जाय NIT आहमेदाबादाव क्वालिफाइ जानो हादों। Career, something that is related to art and design, because art is a way I love to express myself. I prepared myself through online books, getting books from online and researching about it. Bureau Report, Bodoland Khourang. सुग्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा HSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय बर' फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ बैसागो सालि नावकाटायाव खुंनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सुग्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सानि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रिपल बर' बिथाङा। मिस एन्ड मिसेस इउनाइटेड आसामनि बादायलायनायाव मिस मनुमति बसुमतारियाबो बाहागो लादों। मिस एन्ड मिसेस इउनाइटेड आसामनि बादायलायनाय हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि 1 नं बेजगुरि गामिनि मिस मनुमति बसुमतारिनि बादायलायनाया सोलिगासिनो दं। मिथिनाय बादिब्ला मिस मनुमति बसुमतारिनि बादायनायाव शेयार आरो लाइकनि गोनांथि जादों, बेनिखायनो मिस मनुमति बसुमतारिखौ देरहासार खालामनो थाखाय कन्टेस्टेन्ट नम्बर 213 मिस एन्ड मिसेस इउनाइटेड आसाम पेजाव थांनानै मिस मनुमति बसुमतारिनि लिंकखौ शेयार आरो बेनि सावगारिखौ लाइक खालामनानै भट होनाय खामानिखौ मावफुंनो हागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला 16 जुलाइसिम शेयार आरो लाइक खालामनाय खामानिखौ मावफुंबाय थानो हागोन। ब्यूरो रिपोर्ट बड'लेण्ड खौरां। सनानि गराय फिल्म्स प्राइभेट लिमिटेडआ दिहुनो लानाय गोथै सह एन्ड अमेजिं लाइफ स्ट'री सावथुननि सावगारि सेबखांनाया जोबबाय। बे सावथुनखौ बोहिथि बोसोरनि सेप्तेम्बर दानाव रिलिज खालामगोन होननानै सावथुननि प्रडिउसार संगीता बसुमतारिया फोरमायदों। गोथैस फिल्मखौथ' आङो बनायनानै मोजांबो मोनदों आरो दिनै रायजो राजाफ्रा आंनि सायाव हेफाजाब होयोब्ला आरो आंखौ अननानै बोरफोर होनानै गोथै सह सावथुनखौ दिथागिरि महरै दिथा होगोन सन्तोष बसुमतारिया।
बिथाङानो जाहैबाय गोथैस' फिल्मनि नायजाबखौ लिरगिरि डाइरेक्सनबो होदों बिथाङा बिथाङानो जाहैबाय सन्तोष बसुमतारी बिथांनिफ्राय जोङो बे स्क्रिप्टनि सोमोन्दै जों मिथिनो लुबैगोन. Especially if I am going to explain about the story of this film, then I think it's something different step from our society. Actually not from society but from our Bodo community, I think. And when I wrote first time the story, then I felt very happy myself. रंगिना संगिना समाजारि सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै नुनो मोनगोन मोगथां नार्जारिखौ. जोंजों दङ गोथैस'नि मेन रल माने हिर' पार्ट खालामनाय बिथाङानो जाबाय मोगथां नार्जारि. बिथाङा नैबे संगिता बसुमतारीनि प्रडाक्टआव माने गोथैस' फिल्माव खामानि मावनानै बोरै नांदों आरो नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ जोंनो फोरमायगोन नामा? आं गिबियावनो मानो होनबा नोंसोर एफा गोजाननिफ्राय जोंनिसिम फैदों बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ साबायखर बावहरग्रोबाय. आं दा गोथैस' फिल्मखौ बानायनानै जोबोर गोजोननाय मोन्दों. दा जोंहा बाजै प्रडिउसार बिथाङाबो जि नांगौ गासै बुस्थुफोरखौनो होबाय थादों. गुबै फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन अनसुमै बर'नि हायनाजों बुंफबनाय महर. अनसुमै बर'जों जोङो बे फिल्मनि सोमोन्दै खामानि मावना बोरै मोन्दों आरो बिनि सोमोन्दै जों मिथिनो लुबैगोन. खुलुमबाय गिबियावनो आंनि मुङानो जाबाय अनसुमै बर'. आं बिदिनो सिगांनिफ्रायनो मावबोगासिनो 2016 निफ्राय बिदिनो बानायै सिरनै बिबारनि मोदोमनाय बिदाय आरो देग्लायबो गोथैस' फिल्माव ओंखारदों. जोबोर मोजां नांदों बेवहाय फैनानै. एबारसो फार्स्ट टाइम फैदों नालाय जायगाफोरखौ बिराद मोजां नांदों. गुबै दानख'थाय फाव खालामगोन लंकेश्वर बसुमतारीया. सनानि गराय प्रडाक्शन प्राइभेट लिमिटेड संगिता बसुमतारीनि जिथुनिखि गोथैसह बेवहाय नोंथाङा खामानि मावफैनानै बोरै मोन्दों आरो नायजाबा बेसे मोजां जादों नोंथाङा बिनि सायाव मा फोरमायो? गिबियाव खुलुमनाय अननाय बावनाय थाबाय. बड'लेण्ड खौरांनि सनितपुर जिल्लानि भालुकफुं हालामनि संगिता बसुमतारीनि सायाव बिथाङा देग्लाय बर' सावथुन मुलुगनि मुङा जाबाय गोथैसह. बिथाङा आंखौ भिलेन रलाव लिंहरनायाव आं रल खालामफैदों. आंनि मुङा जाबाय लंकेश्वर बसुमतारी. आंनि जिल्ला धेमाजि. सोमखोर नार्जारिनि एक्सन दिथा होनाय गोथैसह सावथुनखौ करिय'ग्राफार महरै खामानि मावदों गोजोन बर'आ. सेप्तेम्बर मासाव ओंखारनो गोनां गोथैसह सावथुना बयनिबो अनसायनाय मोनगोनखौ आसा थिदों सावथुन दिहुनगिरि संगिता बसुमतारीया. अदालगुरिनिफ्राय साबाय बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां. बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय. गोजोन्थों.